बड'लेण्ड बुब्लि एसएम निउसखौ आं आगोलावनो बरायना लाग्रोनाय जाबाय। जोंहा दिनै गबरधना गोजौ फरायसालिमायाव इउनिट एबसुआ 2 सेप्तेम्बर बर' थुनलाइ मुंख्लं सानखौ फालिनायजों लोगोसे गोदान बर' फरायसा बरायनाय हाबाफारिखौ लादों। बे हाबाफारियाव गेदेमा आलासि लेंनानै लाबोदों बिथां पबिन बर'खौ सार पनिन आरो लोगोसे बेजोंनो लोगोसे जों सोरांनि आगान लाइसि खुगा लाइसिखौ दिहुननाय जादों। बेवहाय गोबां फरायसालिनि फरायसा फरायसुलिफोर नुजाथिफैदों। आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो लोगोसे जोंनि इउनियना गासैबो ज' लोगो नांनानै बे हाबाफारियाव नांथाबनानै मोजाङै हाबाफारिखौ मावफुंदों। आं बेनि थाखाय जोबोद मोजां मोनदों आरो थिग बेबायदिनो सोरांनि आगान खुगा लाइसिया जोंनि उनावबो जाहाथे ओंखारलांबाय थायो, दिहुनजाबाय थायो, बेखौ आं आसा थिहरबाय। बेखिनियानो बे फालिनायाव जोङो गोदान फरायसाफोरखौ बरायनाय जादों आरो बिसोरनि सिनायथि लानाय जादों। जोङो जोबोद गोजोननाय मोनदों बे हाबाफारियाव बाहागो लानानै आरो जोङो बेखौनो मिजिंथियो दि फैगौ बोसोरावबो जोङो बे हाबाफारिखौ बोसोर बोसोर खुंलांबाय थानो हागोन होननानै जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। इउनिट एबसुनि जानानै खामानि मावनानै बे हाबाफारियाव बाहागो